हेल' लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना जानो हागौ नोंथांमोना बहुत मोजाङै दं इसोरनि अननायाव आंबो इसोरनि अननायाव बहुत मोजाङै दङ लोगोफोर लोगोफोर आं मानि थाखाय भिडिअ लानो नागिरदों ओमफ्राय लोगोफोर भिडिअ लानायानो जादों मा जादों मिथिबायना दिनै आं मा जादों दिनै लोगोफोर माने आङो लामायाव स्कुटि सालायबोगासिनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय स्कुटि सालायबोबाय थानायाव दाना आंना स्कुटिया बारा ब्रेक थाया ओमफ्राय दाना स्कुटिया बारा ब्रेक थाया ओमफ्राय दाना आङो माने अट' टेम्पु आंनिजों सिगां अट' टेम्पुआ माने पेसेन्जार गारिमोन नालाय ओमफ्राय माने मानसि माने गाखोनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय बेयावहाय बे माबाया अट'आ हथारै लाखिबाय ओमफ्राय हथारै लाखिनानै ओमफ्राय दाना आंहा ब्रेक थाला बारा मा होनोमोनलाय स्कुटिया बारा ब्रेक थाला ओमफ्राय दाना आगदा राइट साइडआव थायो लेफ्ट साइडआव थाया ओमफ्राय दाना पट करि आङो मानेखि आंजों उनाव मानसिबो दङमोन गथ' मानसि ओमफ्राय दाना पट करि आङो साइड खालामबाय साइड खालामनानै माबाबाय आं साइड खालामनानै साइड ओरैहाय लेफ्ट साइडजों साइड खालामनानै थाबाय आं ओमफ्राय दाना आंनि स्कुटियाव नांनानै मोननै स्कुटिया गोलैबाय साइडआव दोननाया ओमफ्राय दाना स्कुटिया एसेल' नांदों आरो एसे नै लोगोफोर एसेल' नांथारदों नै नायलाय माबायदि नाय एसेल' स्क्रेच जादों स्टिकार सायावसो बेखौनो जि बुरजा ट्राफिक पुलिस फैनानै आयै ओरैबायदि ओमफ्राय बेखायनो आंथ' खालामनो होनना खालामाखै मानसिजों मानसि बुजिलायनांगौ बेखायनो फैसा बिफैबाय थाबाय थिगसे नांलायनानै ट्राफिक पुलिसफोर नांलायनानै बे मानसि नांलायनानै लास्टाव माथो खालामनो होननानै बानायना लाहैथोंसै होननानैहाय उनावहाय हरबाय आं 1500 थाखा जि बुरजा बिबाय बेखौनो फैसा दे नोंथांमोनाबो मा बुङो देलाय बुंलाय मा जायो मा जाया मालाबा समाव खालामनो होननानैथ' खालामाना थिग बेबायदिनो मानसिनाबो बेबायदिनो एक्सिडेन्ट जायो मानसिया मालाबाबो खालामनो होननानै खालामा गोसो जानानै खालामाना लोगोफोर ओमफ्राय दाना आंथ' जि रागा जोंबाय खालामनो होनना खालामाखै भुलावसो जाबाय बेखौनो दाना होनबाय आं फैसा थाइसे हरा नांगौबा केस होनोबा हो ओमफ्राय दाना बै मानसि जाय मानसिनि स्कुटियाव नांदों बै मानसिया माने केस आं गेलेया माया होननानै मानो होनबा आंबो केस होयोबा आंनाबो थांगोन बै होग्रानाबो थांगोन नालाय सानैनाबो समान थांगोन नालाय ओमफ्राय बेखायनो बै मानसिया गिबाय आरो बेस्रा ओमफ्राय आं मानेखि उनावहाय दे जाबाय सानबाय ना आसा खिन्थाफैदो दे माबायदि जादोंमोन ओमफ्राय जि नांलायबाय नै बे बिनानावजों आंजों जि नांलायबाय खालामनो होनना खालामाखै नांलायाबा माथो बेखायनोथ' मा होनबावनो मानसिया माने एक्सिडेन्टलिसो जायो माने खालामनो होननानै खालामा बेखायनो मानसिफ्रा नुवागारा मोनथियागारा जेबो गाज्रि गोदाव सोराव मालायनि पार्सनेल लाइफआव हाबनो थाखाय बुंनो थाखाय जेबो लाब गैया मिथिबाय गाज्रिखौल' नुयो बेखायनो फैसा नांगौ आजिखालि ट्राफिक पुलिससो बेसे गिदिर पुलिसफोरजों नांलायनानै फैबाय जोङो थारमाने थिग बेबायदिनो माने सोरबाया मोजां थाबाबो बिदिनो माबा बुंखायो ओमफ्राय खालामाखै दिनानो गाज्रि ओरैबायदि ओंखायनो माथो खालामबावनो ओंखायनो मालायफोरखौ जानला मोनला बुंबाय थानो नाङा बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो होननानै आङो भिडिअखौ होनाय जाबाय लोगोफोर मा बुङो नोंथांमोना भुलाव जाखायो माने ब्रेक गैयामोन नालाय आंनाबो आरो आं स्कुटि बांद्राय सालायबाय थायाना ओमफ्राय बेयावहाय एसे बोरैबा जाबाय आंना आंबो एक्सिडेन्ट खालामाखै एथ' मोजां फैदों मानो होनबा गावनि जिउखौ बासायनो थाखाय बयबो मोजांखौसो हास्थायखायो मोजांखौसो खालामखायो रावबो खालामनो होनना खालामा लोगोफोर मा बुङो नोंथांमोना जाफ्लांखायो ना मानसिना बेखायनो जायो होननानै गाज्रि जायो होननानै नोंथांमोनाबो जायो होननानै गावनि गोसोखौ आं मालाबाबो नार्भास खालामना लाया आं स्ट्रं जेब्लायबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय लोगोफोर नोंथांमोना आं दिनै मा जादों बेखौ शेयार खालामनांगौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा स' आङो मानेखि एबारनिफ्राय नोंथांमोना आंहा मा जायो मा जाया गासैखौबो आं शेयार खालामगोन लोगोफोर शेयार खालामनो नाजागोन दे लोगोफोर स' नोंथांमोना खोनासंनो बानो नाङा दे लोगोफोर नोंथांमोना खोनासंनो मोजां मोनो ना मोना बेखौ बुंबानो जाबाय दे स' गाज्रि मोनोबा गाज्रि मोनो होनहर सोरबाफोर गाज्रि मोनोबा गाज्रि मोनो बुंहर आरो मोजां मोनोबा मोजां मोनो होननानै बुंहरगोन लोगोफोर आङो माने गाज्रि मोना होनबा आङो गाज्रि मोनबाबो मोनाबाबो माने आङो खिन्थाबाय थागोन लोगोफोर माने मानसिनाथ' सबानो माने माबा नङा माबा मोनसे जायो नालाय आरो जानो होननानै जाया नालाय लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दे नायबाय थानो थाखाय खोनासंनो थाखाय एक्सारसाइस खालामदे आरो नोंथांमोना साननो नाङा जेब्लायबो गाज्रिखौल' खोनासंनो थाखाय बुहुत एक्सारसाइस साननो नाङा मोजां बाथ्राफोरखौ मोजां खामानिफोरखौ खोनासंनो बुहुत एक्सारसाइस जानानै था लोगोफोर